Mai Kulungka jotono जों दिनै 10 मजलिसपुर एसेम्बली कन्स्टिट्युन्सि निंगै एसे बाइक थांनाय दङ जों YTF बाय लय जिजाक जों जतनो साइमानो जों अरसिमिया बेबाक थायोना जों बाइक खेना चेंजाक अलरेडि दिनै मानदाय होय दङ सिमला होय दङ बहायनो जों 10 मजलिसपुर नि तिनार कदम छिकलार दङ बिसेस YTF रक जों दिनै जे बसकां जे दिल्ली अभियान abona awareness khanyani plus the main demand the main issue chini jata triplaland abona जों तेबो बुनि बसा कतरका फुवारनानै नगद सगैरनानै गामि सगैरनाबो जों बाइक खेना थांनाय दङ आंबो को कजारा मुसंगो जों खानतन बिसिंतै जोंनि डिमान्ड जटा ट्रिप्लाland जों टुबनाय सिन बुबाग्रानि नासिमं बासिन बुबाग्रानि जे लिडारशिप निंगै आबागे आं जतन को कजारो ini media antharotै ताबो को जों तेरमथ जारा हायाको आ रिक्वेस्ट खायो कयो जों बुबाग्रानि निंगै थामसानि मारि निंगै फाइलायदि जों कजाक कुफुर कखांहा जराया जों थामसाङै सिन 1 लास्ट फाइट सिन पाइथाक तबा केरा ट्रिप्लाland बागै जों जमा खायनाय हामबाय ini je guri jangan namanya bian bogo जों दिनै माधव निसिनि सुरु खायो माधव दै थाङै माखुमाय कामिकावै NIT कावै बिश्राम अमपुर पुयासान पारङै चारगुरिया बिसिदि थाङै जों चम्पनगर दै फायो चम्पनगर दै फाय बिनापानि दै हाबै अमपुरे जों पश्चिम बर्जरावखौ दिनै फिनिशिं जों एंको खायगा orang busurok dong lah jadi ini odaga dongma 150 ni bike no potong tebo watin baik kita जों tin watirokno tin siklarok metenai tebo burung bike phai dong tin bike rungoi dong जों saimano odaga जों 150 romi dong kina 200 bike thanai dai raptan bisingono watino metenan bagai tin siklarok tai tini hano manan bagai tin siklarok sabsamono जों बसकां तंनाय जों रियासात तिनि हादम बसंनाना बागै तिनि गेटा तिरुलेन तिनि महाराज नि मांगनो जों सक्सेस खानाय बागै जों सभा खानाय हामबाय Kebang mariro bugrano ke bengka kebang ma bororo bugrano sejaka kebang ma netaro bugrano hanya shalaika kebang mariro bugrano ke bengka kebang ma bororo bugrano sejaka kebang ma netaro bugrano hanya shalaika o jesu pano ke bengo jesu pano shejabo jesu hanya safano